सरकारा जेरै जोंनि चिफ सारानो भेरि एनार्जेटिक यां एन्ड डाइनामिक जोंनि खामानियाबो बिदिनो जों जेरै बुंगोन एरै मावगोन खिन्थु मोनसे खोन्थाया दुखुनांथावा बेसो जोंना BPFनि दैदेनगिरिफ्रा 17 बोसोर नैबेफोरबायदि मेन इलेभेन कनफ्लिक्टखौ फोजोबनायनि थांखिजों जोंनि जा प्रजेक्ट लानांगौ आसनिफोर लानांगौ बिसोर गावसोर मावखायाखिसै खिन्थु जोंनि रायजो राजाखौ इनस्टिगेट खालामनानै गावसोर मावाखै जोंखौबो मावनो नागिराखै मायाखै होननानै बायदिसिना बिसोरो लेक्सार होबाय थायो बेफोर दुखुनांथाव बाथ्रा आरो नैबे बरनदि वाइल्ड लाइफआ ओरैनो बेखिनिल'खा आगोलनि जा इनक्रस जानाय बेथ' बिफर 1971 बहाय थाखानाय 1971 समसिमनिफ्राय बा बिनि सिगांनिफ्राय आसामाव खुनु मोनसे हाग्रानि सायाव एसेबां कनसियासलि स्टाडि खालामग्रा सानग्रा मानसिफोर गैयामोन इभेन बर' कमिउनिटिया मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम जायखौ जोङो जुम काल्टिभेसन होननानै बुङो जुम काल्टिभेसन सिस्टेमखौ बर'फ्रा मानिबाय थायो दाबो दिनैनि दिनावबो जोंनि मानसिफ्रा दाबसे हाग्राखौ दानखांनायनि उनाव गुबुन दाबसे हाग्राखौ दाननायनि थाखाय परिकल्पना लाबाय थायो थारमाने थाथेरनानै थाग्रा मोनसे जाथि नङा खिन्थु दिनैनि दिनाव जों सोलोंनांसिगोन मोनसे हारिया गोख्रों माने मैखोम मोनसे हारि हिसाबै मुलुगाव सिनायथिनोबा कम्पिटिटिभलि जुदि आवगायलांनोबा लेखा गोरों जानांगोन लेखा गोरों जानोब्ला जोङो मोनसे जायगायाव थाथाबनांगोन बेखौ दिनै जों सोलोंनो थांगासिनो दं ओंखायनो एप्रिसियेट खालामो आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि सरकारा मोनसे बेखौ फोसावबाय दंखायो कुनु निउ इनक्रचमेन्ट जों बेखौ कमप्रमाइज खालामनो हाया आरो निउ इनक्रचमेन्टआवहाय सोरबाया मन्दिरखौ गिर्जाखौ मस्जिदखौ दाहाल हिसाबै बाहायनानै हाग्रायाव रायजो जानो थांखि लादोंबा बेखौबो जोङो मानिया जों खुनु मस्जिद गिर्जा मन्दिरखौ गिनानै जोंनि हाखौ बासायनायनिफ्राय जोङो मालाबाबो फासया मानोना हाग्राखौ रैखा होनो हायोबासो जोंनि हारिफोरखौ जों रैखा होनो हागोन माने बुस्थुआ ओरैबायदि दा हमनानै ला जोंना क'क्राझार जिल्ला जाबाय चिरां जिल्ला जाबाय क'क्राझार जिल्ला चिरां जिल्लाया मोननैबो मोनसे फरेस्ट रिजार्भनि सिङावनो दङ जेरै चिरां रिजार्भ फरेस्ट दा बे चिरां रिजार्भ फरेस्टनि सिङावनो क'क्राझाराबो दङ गतिके बरनदि वाइल्ड लाइफ सेन्चुरिनि जा जथाय हा बे जथाय हाया मोनसे समाव उदालगुरियाव दंमोन ना बाक्सायाव दंमोन दिस इज नट ए मेटार इट इज नट दा इस्युआ जादों जोंनि हाया माबे स्टेटासाव दङ बेखौसो जों स्टाडि खालामनांगौ गतिके दा मानसिफ्रा इलेक्सन जागोन मागोन होननानै दावराव जादों आसाम गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि खालामदों प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ जाय प्रप'ज रिजार्भ फरेस्टआव जोंना नैबे बिनानावा न' लुनानै हा लानो हाया आं थांनानै हाग्रा सिफायहैनो हाया बेफोरबायदि जायगायाव दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा इभेन प्रमिला बायदिया देरहासारमोन बायदिया हाग्रामानि हिन्जावा हाग्रा गोदान दाननानै बायदिसिना बिफां लाइफां फोजोबस्रांनानै बायदिसिना मावगासिनो दङ बे सादारन रायजो राजायाथ' निस्सय मावखागोन जोङो लेखा गोरों मानसिफ्रानो एडमिनिस्ट्रेटर हिसाबै रुलार हिसाबै 17 बोसोर खालामबोनाय मानसिफ्रानो जुदि हाग्राखौ दानफायबोयोब्ला देरहासारनि नामाव दाबो मोनथाम जायगाया माने प्रप'ज रिजार्भ फरेस्टआवहाय टि गार्डेन दङ बेखौ जों एरखुनो थांगासिनो दङ खिन्थु प्रप'ज रिजार्भ फरेस्टआव माने गोबाव समनिफ्रायनो जुदि रायजोफ्रा थाबोदोंबा रायजो जाबोदोंबा बै प्रप'ज रिजार्भ फरेस्टआवहाय जेराव मानसिया न' लुनो मोना बेखौ जोङो गोदान आयेननि गेजेरजों बिथांमोननो बे हाखौ होनानै जि जायगायाव इनक्रस जायाखै बे इनक्रस जायै हाखौ पारमानेन्टलि सेभ खालामनायनि थांखिजोंनो दिनै मोनसे आसाम सरकारा घोषणा खालामदों ना बेनो बिथांमोना प्रप'ज रिजार्भ फरेस्टआव दङ प्रप'ज रिजार्भ फरेस्टआवहाय टि गार्डेन बानायदों बेफोरखौ मोना एक्सुवेलि खिन्थु टि गार्डेननि बेलायावथ' आं कमप्रमाइस खालामा सासे मानसिया माबोरै 300-400 बिगा हा दखल खालामनो मोनगोन जोंनि मानसिफ्रा हा गैयिनि थाखाय ओंखाम राननानै दङ आरो बिसोरो लिडार जादोंमोन होननानै थाखा फैसा दंमोन होननानै 300-400 बिगा प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ बा रिजार्भ फरेस्टखौ एवस्रांनानै बेवहाय साहा बागान खालामनायनिथ' जुक्ति फैनो हाया गतिके बेफोरखौ जोङो एक्सन लाखागोन खिन्थु जाय रायजोफ्रा जुग 2 बिगा 3 बिगा 7 बिगा 8 बिगा दखल खालामनानै रायजो जाबोगासिनो दङ इभेन द इट वाज आन्डार दा प्रप'ज रिजार्भ फरेस्ट इट्स नट ए मेटार बेखौ जोङो लासैनो आयेन बानायनानै माबोरै जोङो डिमार्केट खालामफिननो हागोन बे आयदाजोंनो बिथांमोननो मोनसे
माबाखौ हरनाय जादों इनफरमेसनखौ नोंथांमोना बेवहाय बबे समनिफ्राय रायजो जादों इलेक्सन खालामगोन होननायनि नङा बबे समनिफ्राय रायजो जादों जुदि आमुक समनिफ्रायनो रायजो जादोंबा थिग दं नोंथांमोननि हाखौ जोङो डिमार्केट खालामनानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय डाइभार्ट खालामनानै लाबोनोसै होननानैसो हरनाय जादों। जोबोद मोजां खोथा आङो गिबियावनो जोंनि सरकारनि मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांखौ आङो नैबे भेरगाव जिल्ला भेरगाव समस्ति नुनाय सेरफां समस्तिनि जानानै आरो रायजोनि जानानै आङो साबायखर जासिग्रोगोन लोगोसे बिटिआरनि मानगोनां सि प्रमद बर' बिथांखौबो आङो साबायखर जासिगोन मानो होनना बुङोब्ला नैबे जेंनाया बोसोरसे बोसोरनैनि जेंना नङा बियो गोलाव बोसोरनि जेंना आरो बे गोलाव बोसोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो राजाया आगोलनि सरकारखौबो खावलायबोदोंमोन गोबां MLA MCLA EM गोबां मन्थ्रि बिथांमोनखौ खावलायबोदोंमोन नाथाय खावलायनाय बायदि फिथाइ थायाखैमोन नाथाय जोंनि सरकारा 2 बोसोर जानाय लोगो लोगो नैबे गिबि खेब जोङो बे उत्तर दिमाकुसि बगरिथलाव 3 किल'मिटार सलार फेन्सिं जों होबाय जाय ओनसोलाव हाग्रानि मैदेरा थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो बेवहाय जोंहा मोननै रोखोमनि जिउ खहा जायोमोन मानसिनिबो जिउ खहा जायो आरो हाग्रानि मैदेराबो मानसिनि गाग्लोबनायावनो होन बा बायदिसिनायावनो होन खहा जायोमोन दा जों फोथायदों बे मोननैबो जिउआ रैखा जासिगोन सुबुंनिबो जिउ आरो मैदेरनिबो जिउ मोननैबो जिउआ बे सलार फेन्सिंनि गेजेरजों रैखा जासिगोन आरो बेयो मोनसे गोलाव समनि जि बिराद गिदिर जेंनामोन बे जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव फैबाय दायो 3 किल'मिटारखौ बानायदों आरो नांगौ जायगाखौ सार्भे खालामनानै बे नांगौ जायगायावबो सलार फेन्सिंखौ होनो थाखाय ক'ব গ'লে যেতিয়াৰ পৰা অলপ মই জানা বুজা হ'লোঁ তেতিয়াৰ পৰা চৰকাৰক এই হাতী মানুহ সংঘাতটো ৰোধ কৰক বুলি কৈয়ে আছিলোঁ কিন্তু এইবাৰ সঁচাকৈয়ে মানে শলাগ ল'ব লাগিব আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ EM ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ EM ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত অৱশ্যে ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ লোকেল EM সঞ্জীৱ তাঁতী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আজি আমি সঁচাকৈ সোলাৰ ফেন্সিং আৰম্ভণি মানে দেখিবলৈ পালোঁ আৰু মানে চালম নিজ চকুৰে নিজ হাতে আজি মানে নিজে থিয় হৈ উদ্বোধনী কৰা হ'ল টেষ্ট কৰা হ'ল যে এই এলেকাত আজি 3.5 কিলোমিটাৰ হ'ল এই এলেকাৰ কমচে কম ৰাইজে শান্তিত থাকিব পাৰিব আৰু নিজৰ ঘৰ সংসাৰ বচাই ৰাখিব পাৰিব খেতি বাতি বচাই ৰাখিব পাৰিব তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আহি থকা দিনত অকল এই যে বগৰীতল আমাৰ এই যে এই এলেকাত মাত্ৰ নহয় সমগ্ৰ BTCত মানে এই সোলাৰ ফেন্সিঙৰ ব্যৱস্থা কৰি হাতীও সুৰক্ষাত থকা ব্যৱস্থা কৰক আৰু মানুহে সুৰক্ষাত থকা ব্যৱস্থা কৰিব বুলি মই আশা কৰিছোঁ।